आं जाया नङा जाबाय खेबनै। रुको जरा सबर करो बोला धक्का बुक्की नहीं करने का। आं बे फैसाखौ मोनदोंमोन 5,000। नहीं आं जाया नङा जाबाय खेबनै। सासेजों खेबनै सासेजों खेबनै खेबब्रै आं रस्सी जल गई पर बल नहीं गया। आं बे फैसाखौ मोनदोंमोन 5,000। तू समझा? हाँ नहीं तू समझा नहीं। सल'फोर जोंनि बिमाफोरानि खोथैबा लोगोफोर फिसाफोरालाय लाखागोन लोगोफोर जुदि दिबार बिमायानो जुदि गाज्रि खामानि मावनानै दिन्थिबा फैसा खामायबा फिसाजोफ्रा लाखागोन उन्दैफ्रा लाखागोन लोगोफोर ये रोखाखा लोगोफोर सोरलाय मोजां खोथैबा मोजां लागोन गाज्रि खोथैबाथाय गाज्रि लागोन बिबो बयबो मिथिखागौ लोगोफोर सल'फोर नोंथांमोना बैफोरबायदि हाबा जाखानाय आइजोखौ नोंथांमोना मा बुंनो लुबैयो मा खालामनो लुबैयो लोगोफोर कमेन्टआव खोन्थाहर लोगोफोर आरो नोंथांमोना आं चेनेल गोदानमोनथाय आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो लोगोफोर।